आयु मोखाङावलाय मा सिथर ओंखारदों फिसा फिसानो ओरैनोबा ओंखारा दा गाबोनो फोजोंसारखौ लोगो हमनो थांगोनखाय सिथर ओंखारदों। आयु गाबोनहालागैलाय हामगोन ना हामासै अबाव हामनो हामा सानसेयावनो मानोथ' बिदि ओंखारनो मोनखो ओंखारफेरानो। आयु मुसुगुराबो बेसेबा गिदिर जाना दं माथो बा फुनांगोन जानाय नङा बिदिबा गाबोन एसे साफायै थांनांगोन बयफ्रेन्डखौ लोगो हमनो थांगोन आङो मुसुगुरखौ एसे फुनि र' मुसुगुर फुग्राया अबाव थाखो बे बागसायावनो दोनदोंमोन र' आङो। आयु माथो गैया मैयाल'सो नुदोंमोन माथो आङो अबाव थांखो बै मुस्रिमोन दादोंमोन खोना अबाव थाखो बिसिनायावबो गैया माथो मुस्रिमोन लादोंमोन खोना। ओइ मोस्राम इयाव नङा नोङो मुसुगुर फुग्राखौ लानानै अबाव दोनदों? आयु मा मुसुगुर फुग्रा लायाखै आङो। लायाखैसो जागोन लायाखै आङो मुसुगुर फुग्रा। ए नों लायाखै होनबा सोरथ' लादों? मैयाल'सो नुदोंमोन आङो बागस बोरायनि सायाव। ए आंलाय मा मोनथिगौ मोनथिया आंहा मुसुगुर फुनो मुसुगुरानो गैया गोबाथार फुवा आङो लायाखैबो। ए लायाखैनो नोंनो लादों आं मैयाल'थ' नुथारदों। ए नै बिबो लायाखै आङो। आयौ होनबा अबाव थांखो आंनो नांथारगौमोन मुसुगुरानो नायनाय बेसेबा गिदिर जाना दङ गावगायानो अबावबा दोनना लादों बियो। थै लायाखैमोनलै आङो गोसोआव गैया लानाय गोसोआव गैया अबाव गोसोआव थानो देनाय बै फनावनो एनि टाइम रायज्लायबाय थायो नोंहा रायज्लायानो गोसोआवनो थाया जाबाय मानसिया। आयु दा मा जागोन मुसुगुर फुग्राखौ नांथारगौमोन आङो दा आङो गाबोनो बिदिनो थांनांसिगोन आरो मुसुगुर गिदिर ओमफ्राय सालमाय ब्रेब्रेब लानानै। दाय जेबो नुवाखै दे आरो अबाव सालमाय ब्रेब्रेब बेरदोखाय बै मोननैसो थुब्रा बेरदों आरो बेखौनो। थेवब्लाबो आं गाबोन एसेबां साफायै थांनो नागिरबाय समायना जानानै बाराद्राय साफा जाना थांगोन साननायखायनोथ' नोंहा बेफोरबायदि जाबाय। औलै आंहा साहा फुदुंनो थांनोसै साहा गांबाय आंहा। आंनोबो दे मुस्रोम खापसे। अके फाग्लिया आंनो अबावबा दोनना लामारदों खोना। नंमारगौ दे आंनाबा मानसिया बेसेबा बावगारग्रा जालांबाय बाराद्राय रायज्लायबाय थाबा बिदिनो जायो खोना। अबावथ' दोनफ्लांखो ओमफ्राय दख'नाया माखौ गानलांनाया मोजां जागोन? आंनि दख'नायाथ' सिम्पोल गोजा। मोस्रोमनिखौनो गानगोन र' आङो मोस्रोमनिखौ बेसेबा मोजां नुखायो। ओइ मोस्रोम नोंनि दख'नाखौ सुना दोनदोंना दोनाखैमोन लायो? मानो? नोंनि दख'नाखौ आङो गाबोनो गानलांगोन दे। सुना दोनदों दे। गानलांगोन दे दख'नाखौ। गानलै गान समायना देलायनानै थां गाबोनो। थांगोनानो बाहेरावसो दोनफ्लांदों ना मायोबा र' नायनि र'। फै मादैमोन फै जेबो लाजिनाङा जेबो गिनाङा दे गावनिनो न' सानना ला। जागोन दे फिसा। र' आङो नानिखौ लिंनि र'। नानि ओजों फैलाय नानि। मा आदा? नै मादैमोन बेनो आंनि बिनानावा। आलासिफोरालाय अबेनिथ' जाखो? बेफोरखौ बाद हो आं उनाव खिन्थागोन दे। दे जागोन दे होमबा आदा। थां मादैमोनखौ न' सिङाव लां आरो साहा फुदुंना होदे मादैमोननो। औ जागोन दे आदा। नोंसोरो थाथ'दे मादैमोन आङो एसे सकआव थांना फैनि र'। सकआव दे होमबालाय। नोंसोरो होमबा न'आव जिरायना थाथ'दे आं फैगासिनो। दे मादैमोनखौ न' सिङाव लांदो माखौ नायबाय थाखो नानि। लांनि र'। ओमफ्राय साहा फुदुं दे आङो दसे उनाव फैगासिनो। दे होनबा नोंसोर थाथ'दे आं फैगासिनो। दे फै आब' आरो मादै फै न'आव फै जेबो लाजिनाङा दे जोंहा न'आव रावबो गैया आदाजों आंल'थार। जागोन दे नानि लाजिया। थै होनबा आब'मोन थै। आयु मानसिखौनो बिदि जुनार रोखोम बाहायो आरो सोरबा एसेबां गाज्रि मानो बेफोरबायदिथाय मानसिफोरा। औलै नानि। ओमफ्राय मा गामिमोन लायो आब' नोंसोर गामिनि मुङा? जोंफोर गामिनि मुङा बिलाइफारा आगै। आङो सानथाराखैमोन नोंसोरखौदि बेफोरबायदि न'निफ्राय होखारहरदों होननानै। आंलाय ओरैनो सोरबा आलासिफोर रोखोमसो मोनदोंमोन। सोरथ' बिदि साननो दोननाय फिसा। औ मादै थेवब्लाबो जेबो सिन्था खालामनाङा दे मादैमोन नोंसोरो जोंहानावनो थानो हागोन। आंबो बेसेबां थाबाय थानो हारसिंसो थाबाय थायो आङो आदायाबो थाया खामानिफोर मावनो थांबाय थायोना। मानसिफोरा जेबोथ' बुङा गामिनि मानसिफोरा? मानो बुंनोखाय आब' नोंसोरनि जाथायफोरखौ खिन्थाबा जोंफोर गामिनि मानसिफोरा दुखुसो मोनगोन खोनानानै।
जेबो बुङाबालाय जेबो नङा देनाय फिसा रावबो जेबो बुङा मादै जोंहा जमानो रंजा खुसि थागोन आरो बिदिनो मावलायलायनानै जानांसिगोन आरो जागोन दे फिसा मावगोन दे जमानो साथामबो मादै दे होनबा मादैमोन जिरायथ'नाय आङो साहा एसे फुदुंनि र' फिसा नांलाया दे नांगौ दे थां फुदुंहैथांनानि दहायनिफ्रायनो जेबो जायाखैना उखैनाय मोनदो एसे औ फुदुंनि र' आबो फुदुंनि दे जिरायथ' आरो आबो नोङो ओंखाम उखैदोबालाय ओंखामखौनो जानो हागोन माथो ओंखाम दङथ' एसे माबा आबो बाथोनजोंनो जानांगोन आरो ना गोरान बाथोनसोमोन ना गोरान बाथोन आं मोजांसो मोनो नङाबा आगै साहाखौ लोंग्रोगोन दे साहाबो गांदो आङो साहा लोंखांनायनि उनाव दसे थाना ओंखामखौ जागोन औ जागोन दे आबो साहाखौ फुदुंखांबायना नानि फुदुंथ'वाखै र' आदा नै फुदुंनोसैसो दाहालागि फुदुङाखै आं मोनफैलाय लांबाय माने रायज्लायनायावनो गोबाव जाबायलै आदा दे जेबो नङा दे फिसाफोर थां फुदुंहैथां माखारै गेसाव फुदुं साहाखौ दसेनो जागोन गेस गैला आदा दहाय फुङावनो जोबदो आं नोंनो खिन्थानो बावगारदोंमोन जोब्बाय दाख्लै सिनना होनाय बना दंना गैला दङ दे आदा बिस्कुट लाबोदों दे मोजाङानो जादों दे बिस्कुटबो गैखायामोन औ थां फुदुंहैथां माखारै मादै मोना उखैबाय खोना उखैयाखै दे फिसा जेबो नङा लाबो बिस्कुटआ आं फुदुंहैनोसै नो माबा गाइखेर दंना गैया गाइखेराबो जोब्बाय आदा दालाय माथो लाल साहासो लोंनांसिगोन जेबो जाया दे आं लाल साहाबा मोजांसो मोनो नंगौ दे थांदो माखौ नायबाय थाखो थां लाबो बिस्कुटआ Dai, pada Nisha, pada, Nisha. Zabrat, zabrat. Zoget. Hi, Gaide. Biki? Yes, Gaide. मा हारसिंनो मोसाबाय थादों नोंलाय जेबो सल' दामा माया हारसिंनो खुगाजों सल' खनै मा मोसाबाय थादों नोंलाय बावगारदोंमोन आङो नोंलाय माजों सल' दामगोन गायदे न' टिभिबो गैया मबाइलबो गैया रेडिअ'बो गैया नोंहालाय मा जादों आंहा बिदि खुगाजों हारसिं खननानै मोसादों नोंहालाय मा अरजादों नंगौखौसो बुंदों लायो बेखौनो लाजि मोनबाय नामा गायदे आगै माखौ लाजिनो आंलाय बायसिगोन र' आंबो साननैसोनि उनाव आपेल मबाइलसो बायगोन आङो नोंसोरबायदि बे कम्पानि मबाइलनि बाया नयसो लेवरा सिगाङावनो किपेड गोनां मबाइलखौनो बायना दिन्थिग्रोनाय गायदे सना नोङो मा अम्बिके आंखौ बिदि बाथ्रा खोनासंहोनो थाखायनो जोंहानो फैदों नामा आयु आंलाय नोंखौलाय मानो बाथ्रा खोनासंहोनो फैनो देनाय टाइम लसनो आंहा माबा मोनसे खिन्थानोसो फैदों लायो ओरैनो मानो फैनो आंलाय टाइम लस खालायनो मा खिन्थानो फैदों फै जिरायफै नांलायालै गायदे रानि आं नोंसानाव जिरायनो गियो मानो होनबा नोंसानि सियारफोरानो बायला गोजा जबानो खि बायलांजानो गियो आङो अबावबा आंनि खिबुआसो दुलाफ्लांजोबगोन बियो बेखौनोबो माबा नोंसा रांखावरि आनैया फैसिगोन न'आव ओंखाम संना दोननांगौनो बेखौनो खोन्थानो फैदों आङो अना खानानो मबाइल गैया नालाय बेनिखायनोथ' आंनियाव खालायहरबाय आरो खालायनानै खिन्थाहरबाय होमबालाय मानोथ' दहायनिफ्राय खोन्थायाखै बेखौनो एसेबां बाथ्रा खोनासंहोनांगौ आरो बुङा सानोलै थेवब्लाबो नोंखौ नुबानो माबा बुंनो जाबाय थायो आङो गायदेया गोरिबखायनो दिनै बेसेबां बाथ्रा खोनासंनो गोनां जाबाय फैगोन आंहाबो सानसे मोजां सम फैगोन एसेबां मोजाङै आंहा हारसिंनो रंजा खुसि मोसाबाय थादोंमोन नाथाय अम्बिकाया आंखौ सोगाबलांबाय आंबो सानसेबाबो लाना दिन्थिथारगोन आंहा टुनटुलु दङना टुनटुलुआनो आंखौ हेल्प खालायगोन टुनटुलुआनो आंनि आपेल मबाइल
बे बारिथिंनो बारस'लांनि र' थेवब्लाबो आंहा 10 थाखा 20 थाखा गारि भाराया थालांगोन थाख्लाखौ दा न'आव थांनानैसो कल खालायसिगोनलै आङो दा खालायथ'ला ओंखामसो उखैनाय मोनसोबायलै आंखौ अम्बिकिखौ फन खालायना खिन्थाहरखाबाय र' आङो न'आव ओंखाम संना दोननो दा गथ'आसो खोन्थाहैदोंना हैयाखैबा न'आव दैट अबावबा अम्बिकिया खोन्थाहैयाखैबो जानो हागौलै आंहा चावमिन जालांगोन बाबा न'आव थांनानै राननासो थाहैनांगोन दैट बिदिबा जानाय नङा चावमिन जालांथारगोन आङो चावमिन जालांगोन आं गोथाव गोथाव बेसेबा सम जाखाबायमोन आङो चावमिन मोनजाथाराखै दै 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 दिनैलाय जाथारनांगोन दै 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 थांसैलै माथो रावबो गैयालै बोरैबा गिस्रोमस्रोमसो मोनलाय लांबाय आङो बाबा सेंग्राफोरा आंखौ किडनेप खालायना लांगोनलै ओरैनोबा आंखौ खथक समायना नुखादों दिनै दख'ना गाननायजों मेकआप दाफबनायजों बाप्रे बे बारियाव थाबाय थानो हायालै सयथिंबो सेंग्राफोरा नुबा आंखौ बोना लांमारगोनलै थुदो थुदो रां